बैसोआ जाबाय 60 बोसोर गोजौआ बिथांनि 5 फुट आरो 5 इन्चि लिरथाया 70 किल'ग्रामफ्रामसो जागोन नाथाय गोबां सुबुंफोरानो 61 बोसोर जानाय लोगो लोगोनो देहाया लरहायलाङो फारसेथिं बिथाङा 61 बोसोर बैसो जाब्लाबो जुलि जानायनि लाहार फाहार बैसोआ बोरायदों नाथाय गोसोआ बोरायाखै गुबुन फारसेथिं 5 जुलाइ एबा गाबोन थामथि खेब जुलिनि थाखाय थियारि नंगौ बे समाव जों खोथा सावरायगासिनो दं बलिउडनि सुपारस्टार फावखुंगुर आमिर खाननि माखासे सान सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां सावरायजादोंमोन बिथांनि जुलि जानायनि खोथाखौ लानानै नाथाय फैयै फैनानै गाबोन एबा 5 जुलाइ खालाराव बिथांनि हाबाया गावनि मोजां मोननाय गौरी स्प्राटजों थि जाबाय 61 बोसोर बैसोआव थामथि खेबनि थाखाय जुलि लानो आवगायबाय बिथां फावखुंगुरा बिथांनि गिबि एबा सेथि जुलिया 1986 मायथाइयाव फिल्म प्रडिउसार रीना दत्ताजों जादोंमोन नाथाय हाबानि 16 बोसोरसोनि उनावनो 2002 मायथाइयाव बिथांमोननि गेजेराव गावस्रालायो बिथांमोना सानै गथ'फोरबो दं फिसाज्ला जुनैद खान आरो फिसाजो आयरा खान रीनाजों गावस्रालायनायनि उनाव बिथां फावखुंगुरा 2005 मायथाइयाव फिल्म डाइरेक्टर किरण रावजों नैथि खेब जुलि जायो नाथाय हाबानि 16 बोसोरसोनि उनावनो 2021 मायथाइयाव आरोबाव गावस्रालायो सानैजों सासे फिसाज्लाबो दं जाय फिसाज्लाखौ आजाद राव खान होनना मिथिनाय जायो बिथां फावखुंगुरनि जुलिया गाबोन 5 जुलाइयाव मुम्बाइआव थानाय गावनि न'आवनो जागोन बिथाङा 61 बोसोर बैसोआव थामथि खेबनि थाखाय जुलि लानो सिगांबाय गावनि मोजां मोननाय गौरी स्प्राटजों जुलि जागोन बिथां आमिर खाना